बापरे मोनसे प्रब्लेमा जेन दासो एसे स्रां मोनबायलै नङाब्ला गोसोखौनो गिलिर मोनबाय थादोंमोनलै आङो आदाया आंनि थाखाय फासिदोंमोन ना मोजां जाबाय दे दिनै आं खिन्थाजोबखाबाय आरो दंबावो र' दा ओमफ्राय इलिसा सिसनि माबा जायोबालाय बेहाबोथ' प्रब्लेम जागोनलै एसे मानोना बिनि बिखुनजोआ एकदम थिग नङा बेखौबो रायलायनांगोन र' आंनो न'आव थांना रायलायहैगोन र' न'नि प्रब्लेमाथ' थान्दा जाबाय र' दा ओमफ्राय मोनसे हाथरखि हाला आं बेखौबो हाला गावनो थांबाय दा गैला आंखौसो बुंसिगोन बयबो हाथरखिया बे हाथरखिया बै हाथरखिया बिदि सोरजोंबासो खारफालांबाय बेलाय मा बिसासलै दानि जुगाव आंखौ थखा होनानै नों सोरजोंबा थांदों बेथि दा बायदियाव सोरजोंबा मोननांबा दानसिजोबगोन आं मोजाङै न'आव फैफिनबा फैफिनदों नङाबा मेहेराबा औ आयै मा खालामबावनो जेरैबो प्रब्लेमानो प्रब्लेम जोबला औलै आयै बेखायनो लासै लासै गासिबो थिग खालामनो नाजायो माथो बांनायनिफ्रायनो बांसिन लाङोसो बेनोथ' जादों दा ओमफ्रायो दा नानि हाथरखियालाय रथ' आयै नामखौ खोनाबानो खर'आसो साजोबनो हमो आंखौ दाना आं बुङाखैमोन दे आयै आं बुङाखैमोन आं सरिबो बुंदोंमोन नाथाय आबा नङा आयै नङा प्लिज सिरि थाथ'दो आं हालालै मेहेराबा रथ' दा बिहामजोआबो बहा थांमारखोबा ओजों आरो नानि इलिसानबो फन हरनांगौमोन खेबसे आंहा जि जाबाय एसे मोजाङै बुजिलायथोंसै जामाइजोआबो मोजां रायलायनांगोन ना नांगौबा आंनो रायलायगोन दे आरो अब्लाबो बुजिनो गोब्राब मोनोबालाय आंनो थांगोन नांगौबा मा जाखो हायाबा बे नानिखौ लांनायालाय हमजादोंना हमजायाखै फालाय ओरैबायदि हमनानै दामनांगौमोन आबा दामदोंना दामाखै नोंलाय औ मिजिं हाया थिगखौनो बुंदों सोरमोन बेलाय थिगसो होनांगौमोन जोंनि नानिखौसो मोनदों आरो बिदि लांनो सोरखौ दांदों बायदि मोनदों फालाय बेलाय जोंनि नानिखौ नामोन बबेनिमोन बेलाय आबा औ मिजिं बहानिमोन मानसियालाय आंबो एकदम थांनोसो नंदोंमोन आलासि गोनांखायसो थाथ'नांदों बुङा मानो सोरमोन बियो आयै जाय माने जोंहा नानिखौ लांदोंमोन नों माने गोरोन्थि बुजिनाङा आरोना माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंआवसो बेफोरबायदि जादों मा गोरोन्थि बुजिलायनोसै एकदम पुलिसनावबो सोहरनांगौमोन औथ' आरो आयै नाथाय बियो आरो रावबो नङा जोंहा न'नि मानसिमोन आयै माने गुमै सान औ बेनो सैथो आयै नाथाय जेबो गाज्रि माबा बेफोरबायदि जों लाङाखैमोनलै माने गावसोरबो सानजों सिनायलायखायोमोननो बेबायदिनो आरो मा होनखो बिहामजो इलिसानि बिदा मिजिं नों नंखाय बुंदोंना आदा सानालाय बोरै बिदि खालामनांगौ जाखो मोजां बुङा मानो मिजिं सोर मानमोन नों बोरै बुंनो हाखो दे आदा सानानै होननानै आं बेखौ नुनो मा इलिसा नुनो मा गावसोरनो फैखादों माथो आरो गावसोरनो बुंनानै लादोंना आंनि बिबोनांखौ आदा साना बिदि थिखोनानै लांदों नाथाय मानो बेथ' बिदि खालामनो हाया मिजिं बोरै जाथावगौ आंनि गोसोआ जोबोद फोथायनो गोब्राब मोनदों खान्दारानो गाज्रिखा खोमाहाय बिसिना नङा आयै माबा मोनसेथ' जाहोन थानांगौ जानांगौ ना नङाबाथ' बिदि खालामनायानो नङामोन गुन्दासो ओंखारबाय माथो नोंनि नोंदियाबो जुदि जोंहा नानिया माबा मोनसे जायो गवाहाय बिहामजो जोंबो नागारा ओरैनो न'नि मानसिखौ बेबायदि न'नि गथ'खौ थिखोना लांला जायासै नोंदाया बेबा आंनि आयं सनाखौसो लांबावदों आयं थुनथुलिखौ आखल गाज्रि साला मोजां खालामासै मिथिबाय नोंनि नोंदाया नङालै आयै बेबायदि नङा जोंथ' मिथियामोन ना ओमफ्राय आयै आदाया बिदि मानसियानो नंथारा नंनाय नङि बेफोरखौ दोन मा खालामबावगोनहाय नोंनि नोंदाया दा फंबायाबोथ' बेबायदिनोखा आरो बिदायाबो बेबायदिबाव आयु हाबाब न'खरानो बेबायदि गोजा खोमा बोरैबा जानांगौबा दिगदार दङ बिहामजो बा जायै जाबायसै न'नि बाथ्राखौलाय मानोथो एसे गिदिर लांबावनो न'नि मानसिखाखौलाय बिदि होनना जाया हाबाब बिदि होनना जाया सुनिसो होनखाबायना बिसिनि न'खरफ्रानो आयु हाबाब बिदायाबो हिनजाव थिखानानै लांगासिनो आयु बेहायथ' इलिसानो जेबो दाय गैयाना आयै बिनि बिदायानोथ' खालामदों दायाथ' जाबायना ओरैनोबाथ' गिदिर बाथ्रा बुंदोंमोन जोंहा नानिखौ लांग्राखौ ओरैबायदि खालामनो दा बिदा होनना खोनाना माबायदि मोनखो नोंलाय आं मिन्थियामोन आयै नाथाय आदाया बिदि जाथावनायानो नङामोन माब्रै आं बिदि जेबोखौनो बुजि हायासै नंगौ दे आयै गुमै साना एकदम बिदि नंखाया नोंसोर जेबो बुजायनांलाया मिथिबाय बुजिखायो आङो दे मोजां फराय टेक्ला आबो थुनथुलि आंथ' फरायगोन र' मा जबाव बेलाय दा होजागोनसो आंजों नुखाबाय दा बिदिनो दाम होगोन आङो फरायनाया खम ओमफ्राय रायलायनायासो बांसिन जादों बे
나치어 रोंगोन गथ' नोंसो रोंगोन बेखायनो नोंबो फोरोंनायाव मोजां फरायखा मास्टारानो एथ' रांखिनि जायो आरो जानांगौबो जायो लेखाफोरखौ मोजां गोसो होग्रोनांगौ ना नोंजों फरायनो फैनाय गथ'फ्रा गिनानैसो खारजोबगोन बे बाराबा आंथ' रागा जोंबाय थायाना नोंबोखौ मा सानदों नोंलाय इस बुंनायफ्राथ' लाजाखाया दे सानजाब दानख'आ मोजां लिर जाथाराखै नोंना लिरनायानो ओमफ्राय आब'लै आइया दिनै मा ओंख्रि संगोनथाय नों ओंख्रिखौसो नांजाबावदोंलै आरो बियो आं बुंदों मोजां फरायगोन ना फराया नों गथ'आ थिगला आंनि खोथाखौ लायाबा मोनथिखा नोंखौ दाथ' आं मोखासथ' लानो होननाया मोजां गोसोआव लाखा गथ' बेनो आनजादाव फैगोन बेखौ मोनथियाखै आं मोजां फोरोंखाबा जागोन दे आरो साननाय फारियाबो मोखासथ' ला बुंनांगौ नोङो आंथ' मैया हाखाबायमोनथ' मोजां फरायनांगौ थिगला मोजां फरायबासो देनां साख्रि मोननांगौनि खोथा दंना दे आं गाबोन सोंफिनगोन मोजां लिरनोबो हानांगौ फरायनोबो हानांगौ नों दे जागोन ओजों सानस्राङा मा जामारखोलाय दा आंनि फनखौबो हमनानै रायलायासै दहायबो बेथ' बे जाबाय र' नाथाय सबसे मेन प्रब्लेमानो बे दख'नायानोलै नों मानो बिदि दख'ना लाबोनांगौ गिफ्ट लाबोनांगौ दे मेहेर दा नुबाय बाथ्राया बबेनिफ्राय दा बबेसिमहालागै थांखो ओमफ्रायथ' आं मालाबाबो बेखौबो सानाखैमोन जे नों बाजै इलिसानि बिदासो मेहेरनि बिदा माने बे न'नि देरसिन आरोना नोङो आयु हाबाब ओमफ्राय एखे न'नि मानसियानो आंजोंसो सौग्रावजोब्बाय ओमफ्रायथ' र' आंबो बुंना लानोसै गासैखौबो ना माने बेफोरो नंखायसोमोन होननानै गोसोफोरा स्रां मोनथोंसै र' मेहेर हाथरखि नामा नङाबा बे प्रब्लेमाव फासिनानै थाबाय थागोन ना नाङा दे एसेबांनो मालै आब' गुमैखौसो सानबाय नामा नोंलाय जागोन दा बे आंजों गथ'आ अबा आंनालाय सोर गुमै थानायनि गुमै लिंखो नों सोरखौ जाम्बा गुमैयानो मेला मेला दं माथो नोंना गुमै सानस्रांबो दंबावोसो ना गुमै मेहेरालै आब' होजासिगोन नों आंजों गथ' होजाखासिगोन नों आंजों जारला जाबायना दाना खायसे मानसिफ्रा बेबायदिनो बुंसिगोन नों दा हाजार हरब्लाबो आं हमथ'नो हालालै थुनथुलि बेसेबां गन्डगल जागासिनो आरो नोंनि फन हमनानै रायलायबावबाथ' नाङा दे थाथ'दोलै आंजों रायलायालासे ओरैनोथ' आंबो माने लोगोसो सानखायोना माथो दा आरो लोगोआनो बेबायदि न'निसो जाहैबावबाय थुस मा मोखां लानानै थांबावगोन दे आं इलिसा सिसनि सेराव नङा आंखौ नुबानो बे बोरैबा मोनफासिगोन ना जायासैलै सान नोंबो बेबायदि खालामनाङामोनलै बेलेग आइडिया सानमोन ओरैनोबाबोथ' आं थुनथुलिजों बिदि मोजां मोनलायनाय रिलेसनाव गैखायामोन ना मानोना गोसथोनाय मोजां मोननाय बेफोरनिफ्राय गोजानावसैलै आङो थेवबो आयु बेबायदि जाथारबाय आरो नोंनि लाइफआबो जानो लोंनो सान्थि मोनथारासैलै आङो ओरैसो जानो जाबाय आं नै आरो हरबावबाय बे थुनथुलियाबो ओरैनो आइजों बेसेबां रायजादों बुजादों आङो नङा हैथ हमथ'लालै आङो एसे थान्दा जाग्रोनो हो र' ओमफ्राय आं थांगोन दे नै माथो अखासो हालायबाय दिनैबो ओमफ्रायथ' खानायाबो माला रानबावगोनथाय आंनिया अखा हाबाय थानायखायनो दिनैसो लोब्बाय आङो आंखौ नागिरनाङा मेहेर मानोना आं गोसो जानानैसो फैखादों आं जेबो गोमायाखैबो मोजाङै दङ आङो नोंसोरनि बेफोर प्रब्लेम्सनिफ्रायनो गोजानाव फैबाय आङो मानोथोना जुदि आंनि थाखायनो प्रब्लेम्स जायोब्ला थागोन आरो आंबो दुखुआलाय मा बेनोसै सुखु दुखुब्लाबो जोबनानै थांखायाबालाय आं सिगांनिफ्राय बिदि हारसिं थाबोनायखा मा जानो आरो नाङा रावनिबो सापर्ट बेबायदि ओरैबा ओरै खोथा खोनासंनायनिफ्राय साबसिनथ' मोजां ना आं फैबाय गैला फनजों जेबो लायासै आं दानो थांलायगोन माबा मोनसे ड्रामा जालायगोन मानो नांगौ बेफोरखौलाय बांद्रायखौबाबो हांथोनो मोनो माथो बेनिफ्राय साबसिन आंखौबो थानो हो आंनि हालोदावनो आरो नोंबो था बिन्दास आं रावखौबो दुखुथ' होनो साना नाथाय मा खालामनो प्रब्लेमानो आंनि थाखायसो जायोबा आखाइ आथिं दङ बेजोंनो मावगोन जागोन मा जानो आंनि आन्थाखौथ' आं हायोना गावनो खस्थ' खालामगोन
गावनि एसे एनै जाखिनि मोनो बेजों थागोन आङो आथ' नों नोंसोरनि बायदि नंखायाबा आंहा जिउआनो हाइ प्रफाइल ना एकदम बुंनो थाङोब्लाथ' बेफोरनि जेबो आदबबो गैखाया आंहा बा मा एसे सानसेलै बेफोरावसो जोबथा सम जाब्लासो बेबायदियाव फैयो गोथै बारि खाथि नङा होमबा गोसोबायदि था होननानै थांबावबायसो ओरैसो ना नोङो दे जागोन दे बेबि आंखौ बेसे गोसोखाङो नों बेखौसो नायनो नागिरदों नङा होमबा नाथाय मेरा हारसिंबाबो थानो हायोलै मोनाबायबो माथो र' अरजाया दानो थाङा आं न'आव गोदाव सोराव सोरलै नोङो दसे जिरायफैनायखौ नुवाखै ए नोंखौथ' आया बहा थांखो बैलाय बस्थासो जाखो ना मा जाखोरा अबे निसाफोरसो नांखो ना माखोरा दिनैलाय गोदाव सोराव गिगोन सानदों आंखौ नोंखौ हमनानै आखायाव फिदिंगोन आङो ओइ जायगाया एसे थिग नङा नामाब्रा